हेलो फ्रेंड्स नोंथांमोननो बेलेग बुस्थु मोनसे देखायना होबाय आं मौ बेराया नायलांबाय था नोंथांमोना नै बिराद बोरैया गाहायाव लादों मौ बेराया ब्रं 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 गाबबाय थादों नै मौ बेराया गोदै जाबा उनाव जागोन बिराद बोरैया लाखादों आरोना बेराया नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक साबसक्राइब कमेन्ट शेयार खालाम जेसेबां हायो शेयार खालाम बिदिनो लोगो मोनगोन गोदान भिडिअ लाबोबाय थागोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय